Jompu Hill Sabol Bisini Bising by Khobjak Dar Khong Farao 4 kilometerni haksa lamabo sakbai thang yakungbai himikha brangmanang em babaranjan riang malkhungsolia thanglaiso klainani belaino jengjalo kalaija kamio tongnai tongkosang lukoro hatirao thangani belaino kosto kamio tongnai rengsrung tongnai ro lama bolong sajak teino tabuk singjora o lahar teino himlai tonglai mani joto kami o tongnai tongkosang lukoro hafang kecamni jorabo 25 bosor bam sasonni amolo kebo mantri phano ol lama hamia thayo bijit khlaiya hनै salaikha amchani lukoro जों फेरां गरै फाया नखाताल दग्रमै गामिबो अकग्न खनाय एम बाबारंजन रियां जलेजागै जों फेरांनि डिपार्टमेन्ट न कुतुबै 2 घन्टानि बिसिङनो गामिबो कारेन्ट रहरजाका गामिबो तंनाय तंकसं लुकरो एम बाबारंजन रियां बाय सागबाय थांमालायबै गामिनि जोंजाल रकनो हामख्राय ख्लायनानि कग्रिमा बागै खाकसं लायखा दै साबलबो थांतै बेटलिं शिप रेप सेन्टारो हाबै कुमचाक बुया पालायखा बाबा रंजन यांनो ब्रो होइदि 2 दिन निम सिगां कारेन्ट थिक मर खनायखे नुनो कामाखै नायना अरे नौ नि स्टाफ न होइदि काम चेक करदि उनके ब्रो बा अब नि स्टाफ नि आउ जे रहर जा अब नि फोन नंबर इदि अच्छा फोन नंबर बिनि Jang balik pekli ya ro. Dar khong paranya sabol bisina andaro no boko kya wat kya no sabol ni तबे साबुआल अंचियो दार खोंग पारा फेने के प्राय 3-4 किलोमीटर याकोंग बाई हिंकले फेनो रो लामा क्रुई गाड़ी फैलिया तेताव बो पारा फॉर द फर्स्ट टाइम आबो तिनि न फयो आके बो निस्कांगो ब्रांग साबुन मते क्या फनो रो पब्लिक रिप्रेजेंटेटिव हिसाबै क्या फयाको गभर्नमेन्ट तरफनो के बो पारा को तंगथाव मानो एमएलए रो पारा चांगमा खुब नायथाव एबो बर'नि बांमा चंगता फैनो फयारो गय बागान रो मारो बांमा ब्रांग फसल रपो बा मनो खेलाइदि आरो इफो बर लामा पायामन बा क्या बो पारानो इम्पोर्टेन्ट दिया एबं बो पाराले सानथांखे साबुआल सियो दारखं सियो चिकेन पाराउये दहराम पाराउये निनिजां गसिरामो इजिली चंबोदि शॉर्टकट के थामयो 15 मिनिट फनाया जदि से गाड़ी बाइंखे बोदि इंखाय थामं सिके कासा बेने को बां समय लाया आमी खूब शॉर्टकट लामा से बो पूर्वे बो एसएलसी अंदर बो काम न पूरा केसो यां थामन बो इब्रां बहुत सफर था प्राय 12 इयर्स थक यासं थांना अब दिखे ब्रां बो दिखे लामा पायामा बै ब्रां जुगे नि बरन सियो रुगी सुगी विभिन्न तिना ने पाइ माने याखं बाइके ब्रो बाइके बालसाय से माथाव के माइरो माइखा ब्रां नि जे डेली नि नामो आबरन फते नैखे ब्रां रनसिनो बामहुन माथाव जाव बेंग न उथा नैखे माने उतेन बरनसिनो कांचनपुर को माथाव नाय जामबोदे चिकेन पारादे हिये गसिराम फनो बोदे के माथाव ब्रां हिमो बैसो सेफ्राले बो पारामब्रो माथाव आखम बया आं बर फाय माने फेमने कारण के बसे मामके बो पाराराव आसुखे नेग्लेक्ट खेते म पारा आंबो ए बर फुब्रो दङ बरनि ब्रो न बचो इम्पोर्टेन्ट दे नाव के आंबो ए आं फाय नायखाव मोदिके आं निजेर नायमो के ताहाइन खाव आं सरायखे माथाव बें सामो बायके आं माने आं निजेरम कोइ बेखे नायमोखे आबम खाव बामो त्रेजुदा आंबो सां तिनि र पारा फायो कमी बारे के खाकसं मासु कमा तो चिनि जां अलिभार भाटा सं बर ब्राउन ति केमो बाय ब्राउनी नेतृत्व बो पारा ति थेलै तो मो ब्राउन होग्रा ति थेलै तो केमबये बो पारा न बिस्काउं डेभलप खेने बाय ता चों बामारो चिनि मेमोरेंडम ऑफ ब्राउन जे रिले जामो खूब नांगमो पॉइंट से पारानी नांगमो से ब्राउन इंडिविजुअल बया नंबर 1 ब्राउन जे ना जामो लामा रोड कंस्ट्रक्शन बाय ब्राउन रोसा आबन पाइके रो ब्राउनी कारेन्ट नि मेटर ब्राउन सा स्ट्रीट लाइट औदिमा के बरो त्रे ब्राउन कम्युनिटी हॉल के हाना जाओ आबनि लगे ब्राउन प्लेग्राउंड को नामो माउंट प्लेग्राउंड ना मले समस्त जाम्पु हिलो प्लेग्राउंड खेतमा जागा से ग्रुइ एकमात्र रो से जागा तो ब्राउन मांके रोके साही हिल नि डाउन औ तो मी बरो प्लेन एरिया दि तो मी रो कुनो मते ब्राउन जदि फील खेमा के जांग साकान बरो फाय
पूरा जामपुयो 11 प्लेयर्स थमायमो केहा प्लेग्राउंड तो बोनो स्टामे आंचे के जो तरो फाइतो जामपुयो आं बया आं बोनो ब्रानि डिमांड नो बेथाके चा ब्रानि कम्युनिटी नि डिमांड जो तन बय डिमांड बदिमा डिमांड नो आवश्यक के एक्सेप्ट कियो आमी आं बोनो सरकार नि जे को जो चेष्टा किए बोनो दे इमप्लीमेंट खेनै बय आं इंडिविजुअल बोनो सालायनाय नांके जे लेभेलाव जों सालायनाय नां आबो लेभेल जरा आं सौनाय मिनिस्टार लेभेल दे ओं ना हय तला लेभेल बे फंग मते डीएम जरा सालाय फंग मते आबो मानायनाय एडिसिन हयतेले पाल सम्भव पाया जेता एडिसिन हयते माइमो आबो पा आं नायनाय ताइबो जों स्कुल राव अंगनबाड़ी सेंटर राव आबदर को विजिट खेले हा इंटरनल रोड राव आबदर ने चौस्ते मातेले सिनि एडिसिन पके जों सम्भव नाही आं आशा करो जेता चिनि बाय सम्भव यामानो स्टेट बे कवर खेने बय आं बो दुरांनि डिमांड नो तैनांनाय इमिडिएटली बोनो आं सौरिनाय आके बोनो दायफ्रि इमप्लीमेंट खेने मो चेष्टा खालामो